नै लोगोफोरा बिसोरो आंनि लोगोमोन आरोना बिग्रायमोन बे आंनि बिराद मोजांमोन आरोना बिसोरो जोंनो लोगोसे खामानि मावोमोन ओमफ्राय बिसोरो दिनै थांनो ओंखारबाय आरोना बिसोरखौ जोङो बिदाय हरनोसै आदामोन आरो बै नैबे आंनि लोगोआ गोजौआव गाखोना दङ बै नै बेबो थांसिगोन आरो दिनै होमब्ला जोङो थांसिगोन आरोना जोङो दा ब्रिज दलङाव दङ नै बेनो आंनि लोगोआ बेनोमोन आरोना होमबा जों थांबाय थानोसै आरोना बेयो दै आरो बेयो नैबे जला ब्रिजनि दै मोनलाया ओरै दङ माने बिराद लोगो आरोना जोङो मोजां मोनथारो आङो बेखौ मानसिखौ हिनजाव मोनबा हाबा लागौमोन आं भगवान ना बे आदामोन आरो बे आदामोन खनसे नाहर ओरै नाहरस्रा नाहरदो बै नुहुरदोंमोन जों थाग्राया बै नैबेयाव ओइबाव नैबे दलं दा जोङो थाबाय थागासिनो बेनो आरो दा लोगो आंखौ गालांबाय नै मालाबा आङो बिसोरनाव बेरायनो थांसै बिदिनोसै आरोना बारबो बारसो जादोंलै खानाय खानगासिनो खोमा नै खानाय खानगासिनो आंनाल' खानायानो जाला नै चलो फाइनालि जों सफैबाय नै सफैहां जाबाय थांगासिनो दं नायलांबाय थादो फाइनालि जों सफैबायमोन बारा गोबावबो लानाय जायासै भिडिअखौ गुसुङैनो जाबाय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार खालामना आरो कमेन्टबो हरबानो जाबाय जायाखैबा जायाखै जादोंबा जादों